आन्दलनखौथ' मोजां गाज्रि बुंनायनि बाथ्रा खोथाया बयहाबो राइट थाबाय बेबो मोनसे राइटआव गोलैबाय जोंहा बर'फ्रा आलादा रायजो जाथ'वाखै नाथाय मैया जि आन्दलन खालामदों बेयाव मोनसे स्ल'गानखौ नुनो मोन्दों एबसु हाय हाय दिपेन बर' हाय हाय बेफोरखौ बुंनाङा औ आं खावलायो दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे जोंनि आगोमा गौथुम दिनै बयहाबो गौथुम दानायनि मोन्थाय थागोन मोनसे समाव आंबो सानसुमा खुंगुर बैसोमुतियारि जेनेरेल सेक्रेटारिया जानाय समाव 1983 निफ्राय 86 आङो एसिस्टेन्ट सेक्रेटारिमोन 1981 आनो बिजनि बरलागावआव आं एसिस्टेन्ट सेक्रेटारि जादोंमोन नाथाय गोबां खोथाखौ लानानै बेखौ रिसाफल खालामनाय जादोंमोन अदालगुरिनि कलेजावनो बिनि उनाव आं ड्रप जायो 83 निफ्राय 86 लागै दुलाराय बर' फरायसा आफादनि एसिस्टेन्ट सेक्रेटारि जायो आरो मोनसे समाव 86 आव आं बे गोलाव जारिमिनखौ बुंलिया फरायसा आफादखौ आं फरायसा आफाद हिसाबै नन पलिटिकेल केरेक्टार मेनटेन खालामजानायखौ लुबैनानै आं आवाज थिखांदोंमोन बेल'मोन जे थोंजोङै पलिटिकेल पार्टिजों इनभल्भ जानाङा बेखौ हले आङो गोदो बुंदोंमोन आरो बेनिफ्रायनो जोंनि गेजेराव एसे माबा गावस्रानाया फैदोंमोन नाथाय आं भुल बुजिया फैदोंमोन नाथाय आङो बेखौल'सो होनदों फरायसा हिसाबै पलिटिकेलि कनसियास जानाया दिस इज आवर राइट बाट मटिभेटेड जानाया खिन्थु आलादा खोथा बिं ए स्टुडेन्ट वी शुड नट बि मटिभेटेड बाट वी शुड बि कनसियास पलिटिकेलि कनसियास आंहा मा राइट दङ येस वी हेभ मास्ट बि कनसियास आरो दुलाराय बर' फरायसाखौ ओरैबायदि फरायसा गौथुमखौ ओरैबायदि दानाय जादों बे गौथुमखौ दुलाराय सोदोबखौ ओरैनो लायाखै दिनै बुंनांगोन अल बड' स्टुडेन्टस इउनियन बे सोदोबखौ ओरैनो लायाखै जोंनि दाजेनगिरिफ्रा दिनै बुहुमाव थानाय बर' फरायसाल' नङा बर' हारिया दिनै मालाबाफोर आसाम हादोरनि अनगायाव दिनै बेंगलाव दोङो वेस्ट बेंगलाव दोङो बुङो जोंनिया म्यानमाराव ब्रह्मदेशआवबो जोंनि थागिबि दङ बेबायदि गुबुन गुबुन जायगायाव इउपिनि फरायहोनाय जायगायाव दोङो बुहुमाव जेसेबां जायगायावनो बर'फोरा थाया मानो बै बर'फोरा जाहाथे वान आमब्रेला नन पलिटिकेल मोननैसो अर्गेनाइजेसनाव थानांगौ बिनि सिङाव थानांगौ जायखिजाया राजखान्थि हान्जानि मानसियानो जाया मानो बेखौ अनसायो बेनो जाबाय बर'फोरनि गेजेराव दुलाराय बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफाद दिनैसिमबो आङो अनार खालामो बर' थुनलाइ आफादखौबो बर' फरायसा आफादखौबो नंगौ 1986 आव जोङो इलेक्सननि बिथिंखौ लानानै गावस्रा गावस्रि जादोंमोन आरो आङो 93 लागै 95 आव जोङो रायलायलायनानै आगौ बेखौ फोजोबना लादों नाथाय मोनसे खोथाखौ बुंगोन पलिटिकेलि कनसियास जानांगोन नाथाय वी शुड नट बि पलिटिकेलि मटिभेटेड बेखायनो आङो बेखौ थाल लानांगोन आरो सोरबा फरायसा गौथुम आबसुखौ नाम लानानैथ' दाबावाखै बा सोरबा चेलेन्ज खालामनानै दाबावाखै सोरबा दाना लादोंबा इट इज अलस' देयर राइट आरो खोथाया जाबाय थाल्ला बेफोर जाबाय हागोन जे आलादा रायजोआ बर'लेण्डआ गोदोबो नों आं दहायनो होनबावदों बर'फोरनि रायजोनि सिमाङा रायजो बिनायनि सिमाङा उदांस्रिनि उनाव 1967 निफ्रायनो पिटिसिया 22 बोसोर आन्दलन खालामबाय आबसुनि नेतृत्वआव 6.5 बोसोर आन्दलन जाबाय एनडिए बे हाथियार लानानै 36 बोसोर संग्राम खालामबाय पिडिएफआ बड' हादोर मुं दोनबाय माने इउटिएनएलआ ट्राइबेल लेन्ड दोनबाय गोबां नाम दोननानै मुं दोननानै बर'फ्रा आलादा समाव आलादा रायजोफोरखौ बिनो थाखाय आवगायगासिनो दिस इज आवर स्पिरिट दिस इज ब्लाड डेड स्पिरिट बेनि थाखाय सोरबा गौथुमा खालामनानै आवगायलाङोब्ला जोंखौ बेखौथ' बाधा होनायनि बाथ्रा गैया दिस इज राइट बनसुखौ एबसुनि हेंथायै बा बिटिआर गोरोबथानि हेंथायै जोनोम जादों होननानै गोबाङा दिनै सावरायो बेखौ गोबां सोर बुंदों बिसिनिबो सोंबानो जायो आंलाय मानो बुंबावनो दिनै नोंथाङा सासे बारग' दैदेनगिरि हिसाबै नोंथांनि नोजोराव नङा आंनि नोजोरनि बाथ्रा नङा आङो फरायसा आफादा बयहाबो थायो दिनैनि डेम'क्रेटिक हादोराव दुलाराय बर' फरायसा आफादखौ दिनैनिल' नङा गोदोनिफ्राय मान होबोनांगोन दान्थे बिदान्थेया जागोन दैदेनगिरिफ्रा सोरबा फैगोन सोरबा थांगोन सोरबा मोजां जागोन सोरबा हामि जागोन डिबेटआ जालांबाय हागोन नाथाय बर' फरायसा आफादा बर'फ्रा आरो फारसेखै बनसुआबो दाना लादोंबा स्टुडेन्ट बिसोरनि एम्स एन्ड अबजेक्टिभआ मा बिसोरसो मिथिसिगौ बिथांमोना आलादा रायजो सोरजिनायनि खोथाखौ बुंदों बिसोरनि बाथ्रा दा बेखौ आङो इन्टारफेयर खालामनानै बुंदेरनायखौ लुबैया बयहाबो एभरिबडि हेज ए राइट दिस इज डेम'क्रेटिक काउन्ट्रि मोनसेल' खोथाखौ नोजोर होनांगौ जोंनि हारिनि खहा जानाङा
जोंनि हारिनि खहा जानाङा बयखौबो अनज्लायना लानांगौ दान्थे बिदान्थेया कनस्ट्राक्टिभ जालायनांसिगौ आं दिनै अपेनलि खावलायनो नागिरदों जोङो बिदा फंबाय हिसाबै रायलायलायनो हाथारनांसिगोन हायाब्ला मालाया जोंखौ मिनिगोन मानो हाया जानो जों रायलायनो पलिटिकेल पावारा फैबाय हागोन थांबाय हागोन मा समाव फैगोन मा समाव आंबोथ' पलिटिकेल पार्टिनि मोनसे समाव जेनेरेल सेक्रेटारिमोन पावारखौनो गारलायदो जोंहा बिथां मन्त्रि इउ.जि. ब्रह्म बिथाङा बै समाव एबसुनि आफादगिरिमोन गोबां मोजां जोंजों रायलायदोंमोन गोबां खेब सावरायदोंमोन पिडिएफआ पावाराव थानायाव जोंखौ गारनो थिनदोंमोन पावारखौ येस आंबो जोंबो रेडि जादोंमोन बिराद सेक्रिफाइस खालामना गारलायदोंमोन आं दहाय स्पिचआवबो बुंदों मालाबा जों सेक्रिफाइस खालामनांगोन बे समाव बेखौनो थिनदोंमोन नाथाय जोंथ' गाज्रि मोनना थायाखै दिनै नांलायलायनाङा मोनसे समाव जोङो सानसुमा खुंगुरदों नांलायलायनाय जादोंब्लाबो जों बेक्तिगत नांलायलायदों दाथ' बिराद लोगोथार बै समाव आंनो दा बिथांमोना लाइजाम हरनाया करेन बसुमतारी आंनो लाइजाम हरनायफ्रा दाबो आंना गोगो दोङो आं एसिस्टेन्ट सेक्रेटारि जाना थानाय समाव करेन बसुमतारी आंनो लाइजाम हरनाय सानसुमा खुंगुरा आंनो लाइजाम हरनायफ्रा दाबो दोङो सानसुमा खुंगुरनि आखरखौ बिराद मोजां मोनोमोन आं बिराद मोजां रग' रग'यै लिरोमोन नालाय बेखौ आं लाखिना दोन्दोंमोन करेन बिथाङाबो बिराद गोसो होनानै लिरदोंमोन बिथांमोनखौ आं आरोबाव जोङो पिडिएफनि समाव वार्किं प्रेसिडेन्ट हिसाबै मोनबावदों करेन बिथांखौ आं दुखु नांदों बिथाङा खबर लानो हायाखै बिथाङा मोनसे बेरामाव दा भुगिना दङ आरो आं दिनै बे नोंथांमोननि गेजेरजोंनो खावलायो बिथांनि सावस्रिया मोजां जाथों इसोरा मोजां खालामथों आरो हारिनि हादोरनि खामानि मावनो बोलो होबावथों बिथांखौ